खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। राहा गैयैयाव सासे बारग' एनडिपिआ गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि चिरां डिस्ट्रिक्टनि सोद्रोमा चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं आमगुरि नयानपारा गामिनि थागिबि रुंसारि सन्जिब बसुमतारिनि फिसाज्ला बिश्वजित बसुमतारि थामहिनबा बिरसा बिथाङा मैया फुंबिलिनि 4 रिंगायाव फासिनि दलें लगायनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। बिथाङा ट्रेक्टरावसो खामानि मावनानै जायोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा अरुणाचल प्रदेशआव केस दंमोन। बे केसानो खनले वारेन्ट फैबाय थानायलाय राहा गैयै बिथाङा गावनि जिउखौ 24 बोसोर बैसोआवनो फोजोबनानै लानो गोनां जायो। बिथांनि बेबादि गावनि जिउखौ फोजोबनानै लानायखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ गोथौ दुखु मोननाय फोरमायो। लकसभा आरो बिधान सभा बियाब दाफामनाय आरो सोदांनायनि सायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिजाथाइ। क'क्राझार लकसभा बियाबखौ डिरिजार्भ खालामनो नागिरनायखौ एबसुआ माब्लाबाबो गनाया। डिलिमिटेशन अफ कन्स्टिट्युएन्सि लकसभा क'क्राझार रैखाथिनि थाखाय BPF UPPL कंग्रेस BJP गासै माहारियारि आफादफोरखौ खौसे जानो हांख्रायदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिनि सायाव एबसुआ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो मेम'रेन्डाम होखाना दोनदों। गाहाय मन्थ्रि नखर मन्थ्रिनोबो मेम'रेन्डाम होनानै दोनदों जे 6 सिडिउलनि सिङाव थानाय क'क्राझार लकसभा बियाबा कुनु कारनाव डिरिजार्भ जानो मोना। जुदि बिदि जामारोब्ला गणतान्त्रिक शान्तिपूर्ण भाबै सोमावसारनाय जागोन। बेखायनो गासै बर'नि माहारियारि आफाद दल संगठन राजखान्थियारि आफाद UPPL BPF जोंनि ओनसोलाव थानाय कंग्रेस BJP हान्जानि दैदेनगिरिफोरखौ लानानै बर' थुनलाइ आफाद ट्राइबेल संघ हारिमु आफाद राइटार्स एकाडेमि आइजो अनसाय आफाद आरो जेसेबां आफाद दङ गासैखौबो लानानै फैगौ 7 जानुवारिनि 10 रिंगायाव चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय जिल्ला मावखुलिनि अडिट'रियाम हलाव गोथौ आरो गुवारै सावरायनो थाखाय थांखि लादों होनना दिपेन बर' बिथाङा फोरमायथियो। बारग' एनडिपिफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां। जाय बारग' एनडिपि बिथांमोननि केसआ आसामनि अनगा गुबुन रायजोआव केसआ दासिमबो रेजिस्टार जानानै दङ, बै बारग' एनडिपि बिथांमोननि केसफोरखौ फोजोबनो थाखाय बिटिआर सरकारा थांखि लायो। केस गोनां बारग' एनडिपि बिथांमोना थाबैनो 7086677107 वाट्सएप नाम्बाराव गावनि केस नम्बर आरो डिटेल्सखौ हरनो थाखाय खावलायदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरारि जथुम्माया गुवाहाटी नोगोरमानि श्रीमान्त शंकरदेव कलाक्षेत्रआव दिनैनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारिया 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। दिनै 1थि साननि हाबाफारि बादियै गाहाय दरखौखौ बेखेवनानै होयो लखिमपुर लकसभा समिस्तिनि MP प्रधान बर'आ बिथाङा। सौसा अभियानखौ बेखेवनानै होयो दिउरि अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा भैरब दिउरि बिथाङा आरो जथुम्मानि दिन्थिफुंसालिखौ बेखेवनानै होयो BKWACनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।